मांगोना गाहाय नेहाथारि साम्फा बसुमतारी बिथां लोगो आफादगिरि मनन बसुमतारी चन्द्रन ब्रह्म मांगोना बिथां आरो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोन, बर' समाजनि दैदेनगिरि बिथांमोन, ट्राइबेल संघनि बिबानगिरि बिथांमोन आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोन आरो गुबुन गुबुन दखलानि एबसुनि बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसे गासै रायजो राजा नोंथांमोन आरो दिनै गुबुन गुबुन कलेजनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय जोंनि फरायसा लोगो नोंथांमोना मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा हिंसाखौ आरो इनायखौ माब्लाबाबो जोङो गनायबोआखै आरो दिनैबो गनायनाय नङा, इयुनावबो गनायनाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि थाखायनो बेरलाव बैरगाव ब्रह्म बिथांनि बुथारग्लुंनायनि जे सायाव नायबिजिरनायनि मोनसे नांगौ बेखौ दिनै मोनथामसो दाबिजों जोङो सरकारनिसिम डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मांगोना बिथांनिसिम मोनसे दाबि बिलाइखौहाय गथायनो नागिरदों। बेवहायनो एक नम्बरावनो दाबि हिसाबै जोङो लिरनाय जादों जे बेरलाव बैरगाव ब्रह्म बिथांनि दायनिगिरि नागिरनो थांनायाव खुनु बेवहाय अबहेला खालामा हसिया फ्रि एन्ड फेयार मोनसे गोख्रै मोनसे इनभेस्टिगेसन हाइ लेभेलनि जानांगौ बेखौ जोङो दिनै दाबि खालामदों। नैथियाव जाय बिथांमोना बेरलाव बैरगाव ब्रह्म बिथांखौ बुथारदों बिथांमोनखौ गोख्रों साजा होनायजों लोगोसे दायनिगिरि बिथांमोनखौ फासि होनांगौ बेबायदि जोङो दाबि मोनसे लाखिदों। आरो थामथियाव बेफोरबायदि घटनाफोरा इयुनाव जानो हाया आरो सरासनस्रा सुबुंनि जिउ आरो सम्पथिया रैखाथि गोनां जायो। बेनि थाखाय सरकार आरो गृह बिभागा नखर बिफाना खामानि मावनांगौ। दा बे दाबिफोरखौ लानानै जोङो खामानि मावदों। दा दिनै बुंनो नागिरदों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेफोरबायदि घटनाया बेफोरबायदि इनसिडेन्टआ आपार आसामाव जुदि जायोब्ला लोगो लोगो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां बिथाङा लोगो लोगो पुलिस बिफाननि मानगोनां डिजिपि बिथांमोना तदन्तनि सायाव इनकुवारि घटनानि सायाव तदन्त इनकुवारि खालामनो थाखाय बिथोन होयो आरो दायनिगिरिखौ लोगो लोगो हमनाय जाबाय होननानै फोसावो। नाथाय 48 घन्टा बारलांबाय दिनै बेरलाव बैरगाव ब्रह्म बे घटनानि सायाव ना चिफ मिनिस्टारनि मोनसे कमेन्ट्स ना रिएक्शन ना रेसपन्स ना ससियेल मिडियायाव बिथांनि मोनसे टुइट जों नुनो मोनाखै। इभेन डिजिपि बिथांनिफ्रायबो जों नुनो मोनाखै। आरो दिनै जितु बियो शिक्षा बिभागनि सासे गाहाय फोरोंगिरि दिनै शिक्षा मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांनिफ्रायबो जोङो नो कमेन्ट्स नैबे जाथायनि सायाव बे गासैबो थासारिखौ मोगा मोगि जानांनानै जों दुखु मोनदों। दिनै जोंबो आसामनि थागिबि, दिनै जोंबो भारतनि थागिबि, दिनै आसामनि जौगानाय भारतनि जौगानायखौ जोंबो लुबैयो। नाथाय आसामनिनो बबेबा मोनसे जायगायाव घटना जायोबा मानो गोख्रै बिनि सायाव नायबिजिरनाय आरो दायनिगिरिखौ गोख्रै हमनाय बिदि जायो। आरो जोंनि ओनसोलाव बेबायदि घटना जायोब्ला मानो खोमा सुवा आरो मानो मेगना नोजोर गोग्लैया। बेनिखायनो जों आसामनि चिफ मिनिस्टार, बेनि थाखायनो जों आसामनि डिजिपि मानगोनां बिथां आरो बेनि थाखायनो दिनै शिक्षा बिभागनि मानगोनां डक्टर रनेश पेगु बिथांमोननि सायाव जोङो दिनै दाबि खालामनो लुबैदों। दिनै नोंथांमोना बे घटनानि सायाव नोजोर होनांगौ आरो नोंथांमोना जिल्ला प्रशासन जिल्ला पुलिस बिभागखौ गोख्रों मोनसे बिथोन हरनांगौ आरो नोंथांमोना हायोबा बे घटनाखौ नायबिजिरनांगौनि थाखाय हाइ लेभेलनि मोनसे इनकुवारि थाबैनो बहायनांगौ। अब्ला जोङो गोजोनगोन आरो दायनिगिरिखौ नोंथांमोना हमनानै जुदि फासि होनो हायोबा बेवहाय जोङो गोजोननो हागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हिंसा गैयै आरो अस्त्र गैयै बेबायदि मोनसे समाज दानो थाखाय जोङो खामानि मावबाय थादों आरो दिनैबो खामानि मावबाय थादों। दुलाराय बर' फरायसा आफादा हिंसाखौ अयनायखौ इनायखौ माब्लाबाबो जों गनायनो हाया आरो इयुनावबो जोङो हिंसा गैयै समाज आरो अस्त्र गैयै समाज आरो मादोर बुथारग्लुंनाय बा इनायनि हेंथायै जोङो गसंथालाङो।
आरो दिनै मा होनो गुबुन गुबुन आफादफोरा हाथियार लानानै सोमावसारदोंमोनब्लाबो दिनै गोजोन थासारि लानांगौ आरो जौगानाय नांगौ आरो जोंनियाव जौगानाय आगानसे आगानसे थांबाय थानांगोन बेनि थाखाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गोजोनखौ गायसननो थाखाय दिनै गोरोबथा जालांबाय आरो बेबायदि गोरोबथा जाखांनायनि उनाव दिनै नैबे ओनसोलाव नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गोजोनै थानो होनो सानाखै नामा ना नैबे ओनसोलाव जोंनि अनलायलायनाय बा जोंनि संसार जानाय जोंनि मिला प्रितिजों थानाय बेखौ सोरबाया नायनो हायाखै नामा ना दिनै बांद्राय नैबे ओनसोलाव जेब्लायबो दावराव दावसिया जाबाय थानांगौ बेनि थाखाय सोरनिबा इन्सपिरेसन बेनि थाखाय सोरनिबा षड़यन्त्र दं नामा नैबे बाथ्राखौ जोङो दिनै सन्देह जादों बेनि थाखायनो सोरनिबा षड़यन्त्र थानो हागौ सोरनिबा उसुखुथु थानो हागौ सोरनिबा फाव फान्दायनाय थानो हागौ सोरनिबा कनस्पिरेसि थानो हागौ बे गासैखौबो एंगेलाव लाबोनानै बे गासैखौबो दिनै गासैबो एंगेलखौ षड़यन्त्रआव लाबोनानै जोंनि ओनसोलाव गोजोन गायसननांगौनि थाखाय सरकारा खामानि मावनांगौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों खामानि मावदों निखिल बर' ছাত্র সন্থাই কেতিয়াও হিংসা বা হত্যাকাণ্ড বা হত্যালীলা আমি এটিকে সাপোর্ট নকৰোঁ আজি পেলাবেটৰ ব্ৰহ্মক নিৰ্মমভাৱে হত্যা কৰা হৈছে নিখিল বৰ ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা আমি কঠোৰ ভাষাৰে আমি গৰিহণা দিছোঁ আৰু এই ঘটনাৰ লগত জড়িত থকা ব্যক্তিসকলক অতি সোনকালে কৰায়ত্ব কৰিব লাগে আৰু কঠোৰ শাস্তি দিব লাগে ফাঁচি দিব লাগে বুলি আমি দাবী জনাইছোঁ এনেকুৱা ঘটনাবিলাক পুনৰ হ'ব নোৱাৰে এটাৰ পিছত এটা যেন হ'ব নোৱাৰে এইটোৰ কাৰণে গৃহ বিভাগে কঠোৰ ব্যৱস্থা ল'ব লাগে অসমৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী তেখেতে দায়িত্ব ল'ব লাগে আৰু অসমৰ ডিজিপি ডাঙৰে দায়িত্ব ল'ব লাগে এই ঘটনাত কিন্তু আমি দেখিবলৈ পাইছো আজিলৈকে এতিয়ালৈকে 48 ঘণ্টা পাৰ হৈ গৈছে 48 ঘণ্টা উকলি গৈছে কিন্তু অসমৰ মাননীয় চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াৰ পৰা বিজেপি ডাঙৰীয়াৰ পৰা এটা মন্তব্য বা এটা ৰিয়েকশ্যন এটা ৰেছপন্স আমি দেখিবলৈ পোৱা নাই এনেকুৱা ঘটনাটো অজনিত হ'লেহেঁতেন লগালগ বা হিন্দীভাৱে সদস্যৰ কাৰণে নিৰ্দেশ দিলেহেঁতেন দোষীক প্ৰয়োগ কৰিলেহেঁতেন কিন্তু এনেকুৱা ঘটনাটো নামনি হোৱাৰ কাৰণে তেওঁলোকৰ চকুত সোমোৱা নাই বা তেওঁলোকৰ নজৰত অহা নাই বা আমাৰ জিলা প্ৰশাসনৰ পৰা হয়তো তেওঁলোকক জনাব পৰা নাই তেওঁলোকে কি কৰি আছে কি কৰা নাই আমাৰ সন্দেহ জিলা প্ৰশাসনে আজি কি কৰি আছে আমাৰ সন্দেহ তেওঁলোকে এৰেষ্ট কৰিব পাৰিছে নে নাই তেওঁলোকৰ এই কৰি কিমান আগবাঢ়িছে তেওঁলোকে কাকো জনোৱা নাই নিখিল বৰ ছাত্ৰ সন্থা যিহেতু এই অঞ্চলৰ এটা ছাত্ৰ সংগঠন অসমৰ শান্তি বিচাৰি পেলাই পাৱৈ অঞ্চলৰ শান্তি বিচাৰি পেলাই যিটো আমি কাম কৰি আছো আমি যোগাযোগ কৰিবৰ কাৰণে আমি চেষ্টা চলাইছিলো কিন্তু প্ৰশাসনৰ পৰা আমাক একো তথ্য আমাক দিয়া নাই তো এইকাৰণে আমি ক'বলৈ বাধ্য হৈছো তেওঁলোকে দোষী প্ৰয়োগ কৰাৰ ক্ষেত্ৰত তেওঁলোকে ফেইলাৰ হৈছে তেওঁলোকে ব্যৰ্থ হৈছে আৰু তেওঁলোকে এটা ঘটনা তদন্ত কৰি কৰাটো মানে কৰিব নোৱাৰাটো সাধাৰণ ব্যক্তিৰ মনত বা সাধাৰণ ব্যক্তিৰ মাজত এটা ভয় ভাৱটো আকৌ আমাৰ মাজত আহিছে তেওঁলোকে এটা কনফিডেন্স আনিবৰ কাৰণে তদন্তটো অতি শীঘ্ৰে তেওঁলোকে প্ৰদান কৰিব লাগে আৰু তেওঁলোকে দোষীক অতি শীঘ্ৰে তেওঁলোকে প্ৰয়োগ কৰিব লাগে আৰু আমি দাবী জনাব বিচাৰিছো দোষী ব্যক্তিক ফাঁচি দিবই লাগিব আমি বিচাৰিছো আৰু এনেকুৱা ঘটনাবিলাক পুনৰ হ'ব নোৱাৰে তাৰ কাৰণে ইয়াত জিলা প্ৰশাসনে কাম কৰিব লাগে সাধাৰণ ব্যক্তি জীৱন বা সম্পত্তি ৰক্ষাৰ বাবে যে কাম কৰে আমি দাবী জনাইছো সেইকাৰণে মই আজি ইয়াত উপস্থিত হ'ব পাৰিছে আমাৰ বিভিন্ন দল সংগঠন বিভিন্ন অনুষ্ঠানৰ পৰা ইয়াত ছাত্ৰ ছাত্ৰী ইয়াত উপস্থিত হৈছে শান্তি বিচাৰি আমি কাম কৰি আছো আৰু শান্তিৰে থাকিব দিয়ক আমাৰ আৰু বিকাশ চুক্তি হোৱাৰ পিছত এইটো একচুৱে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ হাতত মানে মিলি পেলাই বা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ লগত মিলা প্ৰীতিৰে আমি বসবাস থাকিব বিচাৰিছো বসবাস কৰিব বিচাৰিছো এই সময়ত কোনোবা ষড়যন্ত্ৰ ইয়াত কাম কৰি আছে নেকি কোনোবাৰ উচতনি আছে নেকি কোনোবাৰ ইয়াত কনস্পিৰেচি আছে নেকি যে
ইয়াত কেতিয়াও শান্তিটো আহিবলৈ নিদিওঁ এনেকুৱা কিবা মনোভাৱ কাৰোবাৰ ওচৰত আছে নেকি? যদি আছে আমিও এনে নাথাকিম। আমি থিয় হম, হিংসাৰ বিৰুদ্ধে আমি থিয় হম, হিংসাৰ বিৰুদ্ধে আমি মাত মাতিম, হত্যালীলাৰ বিৰুদ্ধে আমি মাত মাতিম আৰু যিকোনো প্ৰকাৰে এই অঞ্চলত শান্তি পৰিৱেশ বাতাবৰণ আনিবৰ কাৰণে আমি কাম কৰি চাম। दा बेखिनि बाथ्रा दिनै जों 2 घन्टानि जे हाबाफारि लाबाय बे 2 घन्टानि हाबाफारि लानायनि गेजेरजों जोङो बेखौनो जोङो फोरमायनो लुबैदों जे जोंनि ओनसोलाव गोजोन गायसननांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों खामानि मावलांबाय थागोन आरो बेवहाय नोंथांमोननि मदद जोङो मोनगोन। दिनै जोङो 2 घन्टानि जोङो धरना हाबाफारि लादों। नैबे लाखांनायनि उनाव जिल्ला प्रशासना बा नखर बिफाना बा आसाम सरकारा जुदि दायनिगिरिखौ हमनो हायाबा दायनिगिरिखौ नांगौ बायदि साजा होआ अब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि आन्दोलनखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन लांनो थाखाय जोङो थागथियारि आरो इयुनाव मा हाबाफारि लागोन बेखौ जोङो जोंनि नोंथांमोननो जोङो फोरमायहरगोन आरो इयुननि हाबाफारियावबो नोंथांमोननि मददखौ मोनगोन मिजिंथिनानै आंनि दिनैनि हाबाफारिजों सोमोन्दो थानाय जिखिनि फंनैसो बिबुंथि आंनि सेथिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। हाबाफारिजों सोमोन्दो लानानै गेबेङै आरो गोथौयै बुंफोरसारनानै होनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव गाहाय नेहाथारि सानैसिम जोबोद जोबोद साबायखर जासिबाय। दा बे समाव जोङो दान्दिसे स्लगान होगोन, बेनि उनाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि गुबुन गुबुन नांजाब आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय सुंद' बिबुंथि लाखिगोन। दा बयखौबो 2 घन्टानि जे धरना हाबाफारि बेवहाय जोबजासिम बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो।